मालाय आदामोन भिडिअ हगारनाया मा जाखोलै माथो शुटिंआबो बन्द जाबाय नोलै लाब गैया थां बन्द खालाम बेफोरखौ ओइ फंबाय बन्द खालामनोब्ला बै जौ लोंनानै दाउ बेमारि बायदि जानायफोरखौ जौ लोंनो बन्द खालामहैथां लाब जागोन सोरनिबा न'आवथ' सुखु फैगोन जोंहालाय मा गोसोबा खालामनोबो हायो गोसो गैयाबा खालामालासिबो थानो हायो आरो मानसिया जेखि खामानियानो मावा मानो मोजां खामानियाव जेब्लाबो थुलुंगा होनांगौ फंबाय नोंसोरनिया पकेटानो जिर'ब्ला मा खामानि होनो नंगौना दस औलै दस उपाय गैया बुंजाखानांसिगोन सोर सासेखौ बुजायना बुजायबावनो उल्थासो सानना थायो माथो जोंना गुबुननिखौसो नुना बा होनो गावनिखौथ' सापर्ट होनोनो रोङा गावनिखौबो सापर्ट होनो सोलोंलै जानो हागौ सोरबा नङा सोरबा सासेनि सिमाङाथ' जाफुंगोन वाइ आं खोनासंबाय थानो हालालै बादि नोरामादा थौ है थौ दालाङावनो जिरायनोसै थौ हमसे जलता है साला गयदा एसेबां गोदोर सिमां नुना मा जागोनलै आदामोन गोलोमदै उगानांगोनलै आदामोन एसेबां इजि नङा सिमांखौ जाफुंहोनो आदा बेफोरबायदि गोदाव सोराव थानालाय मा जाबावनोलै बेनोथ' जाबाय सालथै बेनोथ' जाबाय माने नोंनो जा खालामनांगौ खालामबाय एसे मोजां शुटिंआबो जाबायमोन मालाय मा मोनजानायनि थिकादारनि फैसाखौलाय सेख'नो थिननाय नोंलाय नाङा फाङा खिथुआव साला अर लागायना लाबाय इग' हार्ट जालांबायना आदा आंहाबो बेखायनो रागा जोंनानै माइकेलनो लागायनो हरबाय आंबो सिख्लाफोराबो साफा थारमोनलै सालथै जिउआव बिदि सिख्ला मोननाया गोब्राबसोलै उपाय गैलालै सालथै उपाय गैला माने नोंसोर जा खालामो खालामदोलै आंहा थांफिनसै कम्पानियाव मेनेजाराबो आंखौ फन खालामना खोन्थाहरदों बे साननैसोनि गेजेरावनो आंहा थांनोबो गोनां जानो हागौ साख्रि बाख्रि मावनोबो मोजाङै फरायना लायासै साख्रि गैयाबा माथो दानिया रेसपेक्टआनो होआ माथो रावबो पा साख्रि लानोबो खम जारला नङालै दानि दिनाव खर'फोरासो गरम जालाबायोलै आंना बेनोथ' मानसिनि गोरोन्थिलै भाइ मानसिया गावनि उदै सुफुंनोबा साख्रि थानाय थायैजों जेबो सोमोन्दो गैया साख्रि थानायाबो मावनांगोन साख्रि गैयाबो मावनांगोन नंनायाथ' नंगौ जायनो मावगोन बेनो साक्सेस जागोन आरो येस बेयाव जेबो रेसपेक्टनि बाथ्रा फैया फंबाय बाथ्रायालाय नंनाया नंगौ दा जाबाय फारागा बेनोदि साख्रि मावनाया मोनो बेथनखौ दानफानि उनाव दानफा साख्रि गैयैफोरा मोनो खामानि मावब्ला बेखौबो फोजोबना लायो लोंला जाला बेनोथ' जाबायलै सोलायनोनो रोंला माथो बाद होलै नोंसोरनि लेक्सारखौ थालदोंना गैया मोनाबाय औथ' मोसौ लायनांगौ आंहा नङाब्ला भटाया सेलथायगोन आंखौ थौ बिदिब्लालाय थौ है उथि है सामब्रां है थौ है जि जागोन थौ बुब्लियासो खोन्थासिगोन बुब्लियालाय सोरलै सालथै ना सिरि गोदानसो लाखुमाबाय नामाब्रा है जाम्बा बुब्लि माने समासो खोन्थासिगोन होनदों आं थौ आदानालाय मोजां मोननायफोरसो दं नामालै गैयालै बिसोरखौलाय मा बुंनो दानि सिख्लाफोरा एकसानो साब्रै साथाम थाखायो माथो बाददि बेफोरखौ थौ थांसै मोनाबाय दाखां गिलास गंथाम लाबो नाफाम गेसाव दं एसे लोंनि आं दिनै मोनलांसिगोन खोमा र' मानो गंथाममोन बस दा जोंनोबो हाइट बुरबक आं पेकथाम लोंनानै उन्दुनो सानदों नोमबाजिखौ सिमांफोराव नुबाय बायो खोमा गोबाव जाबाय नोमबाजिखौ लोगो मोनिया भेलेन्टाइन्स डेआवबो लोगो हमनाय जायासै सुटि लाना फैनो होदोंमोन सुटि मोनाखै होननानैसो थगायहरदों आं बस एकथाम जौखौबोथ' गंसेयावनो लोंनो हायो नंगौथ' बस जायोब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ साननोनो सम गैया जायो मानोना आं बेफोरबायदि फिसा खामानिफोरखौ सानना लायोबा गेदेर प्लेनफोरखौ साननो सम मोननाय नङा नंगौना नङा नंगौ बस सोर फैदो बे निजोम समाव सिने बस सोर नों सैमा फाग्ला बायदि मोनां सुयै बेवहाय मा सोलानो फैदों सरि बस आदा
मोनाबा हारावजों सेलथा जागोन। बस, आंनो नोंनि हेफाजाब नांगौ जादोंमोन। मा हेफाजाब नांगौ? बस, बेवहाय नायबानो मोनथिजोबगोन। थिकादार बाबुसो माथो। नों थिक जायगायावनो फैदों। बै मानसिखौ दोला होनो गोनां दं। नंगौ नामा? जायखिजाया नों बिदि लामाखौ मानो सायख'ना लाखो? बेनि माबाफोर जाहोन दं नामा? जाहोन दं फंबाय। बेनि गोथौ जारिमिन दं। मा जाहोन बस? बे निजोम समाव खोन्थानो हागोन नामा? खोनासंनो नामा बिदिब्ला फंबाय? जिरायना ला बिदिब्ला। आंहा सासे आजोलि सिख्ला मोजां मोननाय दंमोन। बेखौ आंनि किकनिक मोननायनिख्रुइ बांसिन मोजां मोनोमोन। किकनिक नङा बस, जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो होनो। नङा, किकनिकआनो। जिउआ दानो दं दानो गैया। बेहा जेबो बेसेन गैया। नाथाय किकनिकआ दं। दानो फाननो थाङोबा लाख लाख फैसा मोनगोन। जायखिजाया नोंनि लाभ स्ट'रिया। दैजिरि, दैजिरिखौ आं जोबोद मोजां मोनोमोन। बियो जोंनि लांगोनाखिं कलेजाव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन। थांनायनि फैनायनि जेब्लाबो लोगो मोनोमोन आं। नाथाय खेबसेबो राइदावनोनो मोनासै। एसेबां जाम्बा आं। नाथाय आं बेजों मुगैजानो गिनानै आंनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनोनो हायासै। आं आंनि लोगो आरो नखरनि मानसिफोरनो जेबो फोरमायासै। खुगानि रावा गोसोआवसो दावदाब जानानै थाबाय। उनाव खोनानो मोनदों आर्मि सेंग्रा नायनो फैनायलाय बेजों हाबा जादों होनना। बेखायनो दिनैबो आं बै फिसायनि नेरसोन महरै बे खसाबखौ गाननानै थायो आं। बेनि थाखायनो नों बिदि जादों नामा? जेब्ला बियो आंखौ गारना थाङो अब्ला आं जेबो खामानियावनो गोसो ज'आ जादोंमोन आरो बिनि थाखायनो न'आव रायजानो गोनां जादोंमोन। सोर मोनजारायनि फिसाया बिगुर मानलायखो? नारेंखलसो माथो। मा जाखो? बबेथिंजाय? मा? प्रेमलीला सकथिं? हमना दोन साला सैमाखौ। थांगासिनो। जेबो जिंगासिना। थांगासिनो दं फान्थाफोरा। बे जिनिसखौ हमना लाफागोन बिसोरो। नोंनि खामानिया जाबाय होनना सानना ला। दिनै सानसेखौ बेयावनो थांहोदो।
थांनो ओंखारबाय आयै आं कम्पानियाव मेनेजाराबो फन खालामना खोन्थाहरबाय खामानिया जाफिनबाय होननानै दोन दाखालिलाय माथो गेदेर गेदेर बाथ्रा बुंदोंमोन आरो माथो दालाय कम्पानियाव थांफिनो ओंखारदों नोंनि खामानि मावनायखौ आं जाया दोन न'आव थानानैलाय माथो खालामबावनोलै आं बेखायनो आं थांनो ओंखारफिनबाय आयै दोन थांनो नांलिया नोङो बे न'नि हा एसेखौनो आबाद मावनानै जादो आबाद मावनोब्लाथ' गायनो फुनो सासे नांखागोन है बादो थांनांलाबा मोजांसो अलसियाया खामानिखौनो मावनो बाखायो नालाय नों खारनो नागिरदोंमोन साइला खारखोमानो नागिरदोंमोन साला सैमा ओइ हाराव हेगार आंखो फानादोन साला सैमाखौ गाबोन फुङावसो बेखौ साजा होगोन मोथाम दै लाबो थिकादार बाबु सानदोंमोन नामा नों रांनि गादियाव उन्दुना जिउ बारहोनो बे हारावनि आखाइनिफ्राय बारग'नो एसेबां गोरलै नङा हाराव नों फिन गोरोन्थि खामानिखौ मावफिनदों गोसोआव लाखि बिदि उदखारि जायोब्ला फिन सिलिंखारबो जाफिनो उदखारि बै सानखालि आंखौ जोग्लि बुनाया बावबाय नामा खेबसे बु आया होद मेगन नुवा नामा होद साइदो बिगुर मोनसे मोजां खामानि मावनाया बिगुरफोर थिकादार बाबु दिनै नोंनि बिगुरखौ आं गांफा जिख्लाब होजोबगोन थिकादार बाबु नों बै सानखालि रांनि बेगखौ लांफैनो फैयाबा बेसेबां मोजां जागौमोन नोंबो खुस आंबो खुस एमब्रादो हर आइदै बसआबो मेगनखौ नुवा नामा ओइ होनसैलै आं साला बसखौनो बुनो नागिरदो साला एसेबो रेसपेक्ट गैया नोंसोरा र' बेखौनो सेलथायनि हाराव नों एसेबां गोहो गोलोमदां एसेबां मानसि थानानै सासे मानसिखौनो खाना बुनो गोहो दंब्ला खेवनानै हो आरो फै दावहानि बोथोराव सोर बेसेबां गोहो दङ नायनि एसेबां गोहो बेबो आंनि सिगाङाव मावजिनि नेरखांनायखौ मोसाया मालाबाबो गिया खेवना हो नायनि आंबो बेसेबां गोहो दं सिनायाखै बियो हारावा माबायदि मानसि रग' जानायफोरा आरो गारो थांबाय
thikadar babu, बोरै मोनदो दा? गावखौनो मोसा बायदि सानदोंमोन नामा नों? दा बोरै मोनखो? बे हारावजों जुजिनो गोरलै नङा। आंजों सुथुर जानो फैदोंमोन। दा मोनबायना फिन साजाखौ? थौ